मिथिखायो नोंहा बिसि फिसा दङ होननानै। नोङो बे दुखु जाखागोन मा? होननानै। मालायनि न'खरखौ मानो दंस' खालामनानै होखो नोङो? नोंनि थाखायनो बेसेबां गोदाव सोराव। खामानि मावासो अनगोन ना अना। बिख' बिख' बिख'। आं आखाइ होबाय, बिमाजों आखाइ होबाय, बिसि आखाइ होबाय, जाबाय आखाइ जाबाय। आङो थोआखै। नों जेरै मावदों ओरै फिथाइ मोनगोन ना नोङो। नङा बेयो दाराव जेथिंजों जेने थेने कन्ट्रल खालामनाङा बे बिसोरखौ। नोङो मिथिखायो नोंहा बिसि फिसा दङ होननानै। नोङो बे दुखु जाखागोन मा? होननानै। मालायनि न'खरखौ मानो दंस' खालामनानै होखो नोङो? नोंनि थाखायनो बेसेबां गोदाव सोराव। आंथ' बेबायदि मालायनि फिसाय गोसथोग्रा, मालायनि हिनजाव गोसथोग्रा बेबायदिखौ सैखाथारा जिनिरबो। आंबो बिदि नङा आरो बेबायदिबो दाजाखाथों। बिसि फिसा गोनांखौ गोसथोनायनि बान्थाया मोनबायना दाना। आंबो आंनि फिसायखौ जुदि सोरबा रायलायनानै आं जुदि मोनफ्लांहैनांगौबा आंथ' देनजारसो होनखायो। आंथ' खानायाव हमनानै ओरैबायदि बुद्रुनानै बुगोन, आंखौ रावबो हमथानोबो हाखाया। मानो मालायनि न'खरखौ संसारखौ बरबाद खालामनो गोसो जायो हो? मा नोङो सेंग्रा मानसिखौनो मोजांखौ नागिरनानै ला। सोरबा हिनजाव खारजानाय दं, सोरबा बालन्दा दं, बेफोरखौ नागिरनानै लाइन मारिना मालाय बिसि फिसा गोनांखाजों मानो लाइन मारिनांगौ दरखार दं हो? आं मोनफ्लांनांगौबाथ' आंनि फिसायजों बिदि माबानाय रायलायनाय मानाय आंनाथ' न'आवसो डाइरेक्ट थांखागोन। आंबोथ' आंजोंथ' खुनु बास बुस गैखाया, बानलु लागायनानैसो लाना थांखागोन। आंथ' देनजारसो।